खुलुमबाय बयखौबो बड' मिसार चेनेलाव नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासे नायलां भिडिअखौ मोजां मोनोबा अननानै लाइक आरो शेयार खालामना हो आरो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनो अब्ला आङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासे थ' नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै फंनैसो खोथा रायलायगोन फेसबुकआव जादों आइसक्रिम जानानै भाइरेल नंगौ लोगोफोर नोंथांमोननोबो आं देखायगोन बे भिडिअखौ नोंथांमोना दसे थैज'मथ' आइसक्रिमखौ ओरैबायदि गाज्रि रोखोमनि जादों बे हिन्जावा ओरैबायदि लासिंसिंना लाजिनो रोंना रोङा बेखौ आं मिथिया नाथाय आं जोबोद मारबा मोनदों आरोना नुनानै बेखायनो आं बे भिडिअखौ बानायदों नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै लाग्रो ससे नायनानै ला नोंथांमोना नेनो हानाय नङा आं भिडिअखौ बारा गोलाव खालामखानाय नङा आं ससेल' बानायखागोन थ' नोंथांमोना नायनानै लाग्रो बे भिडिअखौ दसे थ' नोंथांमोना नुबायना मा रोखोमनि जादों नोंथांमोना रागा जोंखोना मिनिखोना माबायदि मोनखो नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहर आंथ' नुनानै मिनिनोबो ओंखारदों एकदम बोरैबा मोनदों आरोना नुनानै आरो प्ले खालामबाय आङो साउन्डआबो ओरैबायदि जाबाय एकदम लाजिनानै मानसिफोरबो दंमोन आरोना खमायबाय आरोना खमायनानै माबाय ओरैबायदि मोनबाय आं बेफोरबायदि हिन्जावफ्रा मा एसेबो लाजिनाय गैया नामा लाजिनाय दंबा बेफोरबायदि मा दरखार बानायनो जेनेबा नोंनाव लाजिनाय गैया हारे भाई मान सन्मानखौथ' न'खरनिफोरखौ एसे दोननो नाजा नों जेनेबा लोगोफोरजों खेलायबाय बेफोरबायदि भिडिअखौ बानायनो दरखार गैया बेफोरबायदि बानायनानै मा सोरनो देखायनो सानखो नोंलाय ना सेंग्राफोरखौ लफायनो सानदों बेफोरबायदि देखायना लाब गैया आरे मोजां भिडिअ बानायनानै नों दिन्थि अब्लासो नोङो मोजां होनजागोन बयजोंबो दा मा बुंनांगौ बेफोरबायदि हिन्जावखौ नोंसोरखौ नुनानै गुबुनाबो उन्दै दानि देरफुनायफ्रा बेफोरखौ सोलोंनो नाजागोन बेखायनो बेफोरबायदि भिडिअखौ दाखालाम बेखायनो आं बुंदों जाहाथे उनाव बेफोरबायदि दाजाथों आरोना मानो होनबा बे दानि उन्दैफ्रा नोंसोरखौ नुनानै सोलोङोब्ला मा जागोन सेस जालांगोन माथो बेबो बिदि खालामोबा बेबो बिदि खालामोब्ला सोर मोजां बुंगोन बेखायनो बेफोरबायदि भिडिअखौ दाखालाम बेखायनो आं बे भिडिअखौ बानायदों आरोना उनाव बेफोरबायदि दाजाथों एसे बुंनांगौबो जायो मानो होनबा बुङियावबो एसे बारलाङो आरोना आखलफ्रा बेखायनो आं बे भिडिअखौ बानायदों आं भिडिअखौ बारा गोलाव खालामला आरो अननानै बेफोरबायदि भिडिअ दाखालाम आरोना बानाय लोगोफोरजों ओरैनो खेलायनायाव अरजाया आरोना नों भिडिअ बानायनानै बेफोरबायदि भाइरेल जानाया गाज्रि आरोना नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो बेफोरबायदि उनाव दाजाथों नोंथांमोनाबो बुं आरो बेफोरबायदिखौ नुब्ला दिनैनि थाखाय भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार खालामदो नोंथांमोना चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम लोगोसे बेल आइकनखौबो थुना हो जाहाथे नोंथांमोननिसिम नटिफिकेसन मोनहैयो नोंथांमोननिसिम जोबोद गोजोननाय थाबाय भिडिअ नायनायनि थाखाय